हाय लोगोफोर दिनैनि गोजोन फुंबिलि समावहाय आंनि पि दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे खुलुमहरनाय जासिहरबाय स' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर आं ओरैबायदि मोजां मोनदों बिथां फंबाय सानैमोननि दामनाय देनायखौ खोनासंनानै थ' नोंथांमोना माबायदि मोनो जादोंना जायाखै अननानै नोंथांमोनाबो जोबजासिम नायनानै बिथां फंबाय सानैमोननि मिलौदो देंखो दामनाय देनाय रोजाबनायखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनानै कमेन्ट खालामलायदो लोगोफोर नोंथांमोना जादोंना जायाखै आरो माबायदि मोनखो रिमेक्स मेथाइ रोजाबदों फंबाय सानै बिथांमोना जोबोद मोजां मोनदों आङो नोंथांमोना माबायदि मोनो अननानै कमेन्ट खालामहरलायदो लोगोफोर बिदिब्ला जोबजासिम नायलांदो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै फल' खालाम आंनिफ्राय मोनसे खावलायनाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना फल' लाइक शेयार खालामनो दाबाव अननानै नोंथांमोननि जोबोद गोनांथि जादों जोबोद खम आंना फल'सआ जाय बिथांमोना ओरैनो नायनानैल' थाङो फल' खालामा बिथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय अननानै एसे हेफाजाब खालामदो बर'जों बर' फल' खालामलायदो लोगोफोर फल' लाइक कमेन्ट शेयार खालामबाय था जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय नोंथांमोन गासैखौबो स्टार्ट